खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोनसे देहानि बागै भिडिअ लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बलिउडनि देंखोगिरि सचिन सांघवीखौ खानाय जादों आरो उनाव जामिनाव हगारनाय जादों। गुवाहाटीनि थाखाय मोजां खौरां। बेयाव जोनोम मोननाय जोलुर कच शुभम राभाखौ भारतनि 17 बोसोर सिंनि हादोरारि हानजानि एसिस्टेन्ट कच महरै मुं होनाय जादों। क'क्राझार रेलवे ट्रेक बमा बेरफ्रुनायनि दायनिगिरि उदखारिया पुलिसनि गुलि गावनायाव जिउ खहा। 315 नेशनेल हाइवेआव बाइकजों सौग्रावनानै 58 बोसोर बैसोनि सासे आइजोनि जिउ खहा जायो। गुवाहाटी रिहेब सेन्टारनि बिगोमा बर्नाली बैश्यखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव हमदों। सिलचरनि थागिरिखौ शिलं राजालामायाव 54 ग्राम हेर'इनजों लोगोसे हमदों। एनएफआरआ बिटिआरआव रेल मावथांखि जागायदों। बासबारियाव 256 कौटि रांनि भेगान वर्कशप फसंगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। बलिउडनि देंखोगिरि सचिन सांघवीखौ खानाय जादों आरो उनाव जामिनाव हगारनाय जादों। बलिउडनि देंखोगिरि सचिन सांघवी सचिन जिगरनि खावसे बाहागोखौ मैया 24 अक्ट'बर 2025 दसे समनि थाखाय हमनानै दोनदों। गुवाहाटीआव 29 बोसोर बैसोनि सासे आइजोआ पुलिसनि नालिस होनायनि उनाव बे हमनायखौ नुनो मोननाय जादों। अजद होगिरिया दाबि खालामदों दि सांघवीआ गिबियै 2024 मायथाइनि फेब्रुआरि दानाव इनस्टाग्रामाव सोमोन्दो लाखिदोंमोन। बिथांनि बुंनाय बादिब्ला बिथांनो गावनि मिउजिक एलबामाव मोनसे फिचार जासिदोंमोन। उनाव आइजोआ अजद होयो दि सांघवीआ बिखौ गावनि स्टुडिय'आव लेंहरदोंमोन, जेराव बियो जुलिनि खोथा होदोंमोन आरो गोबां खेब बेनि सायाव आथोनारि सोमोन्दो लाखिदोंमोन। पुलिसआ मोनसे रिपर्ट होदों आरो गोदान भारतीय न्याय संहिता आयेननि सिङाव नायबिजिरनाया जागायदों। सांघवीखौ थाबैनो जामिनाव हगारनाय जादों। बिथांनि आयेनारि हान्जाया गासैबो दायफोरखौ गोख्रोङै नेवसिदों। बे अजदफोरखौ निराधार आरो फोरमान गैयै बुंदों। नैथि खौराङाव दङ। गुवाहाटीनि थाखाय मोजां खौरां। बेयाव जोनोम मोननाय जोलुर कच शुभम राभाखौ भारतनि 17 बोसोर सिंनि हादोरारि हानजानि एसिस्टेन्ट कच महरै मुं होनाय जादों। बेयो मोनसे गिदिर बिफाव। शुभमआ हानजाखौ एएफसी U17 एशियान काप क्वालिफायारनि थाखाय थियारि खालामनायाव मदद खालामगोन। बे बादायलायनाया 22 नबेम्बरनिफ्राय 30 नबेम्बरसिम सौदी आरबआव जागोन। शुभम राभाहा गोबां रोंग'थि दं। बिथांहा गोजौ थाखोनि एएफसी ए कचिं लाइसेन्स दं आरो लाइमोन फुटबलाव 10 बोसोरनिबो बांसिन खामानि मावबोदों। बिथाङा आथिखालाव उरिष्या एफसीनि लाइमोन जौगाखां बिफाननि गाहाय। बिथाङा नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीजोंबो खामानि मावदोंमोन। बावैसो सान सिगां एसएएफएफ U17 चेम्पियनशिप देरहाखांनायनि उनाव भारतनि हानजाया दासान्दि क्वालिफायारनि थाखाय थियारि खालामगासिनो दं। शुभम राभाखौ दाजाबदेरनाया लाइमोन गेलेगिरिफोरखौ गोबां हेफाजाब होगोन होनना मिजिंथिनाय जादों। थामथि खौराङाव दङ। क'क्राझार रेलवे ट्रेक बमा बेरफ्रुनायनि दायनिगिरि उदखारिया पुलिसनि गुलि गावनायाव जिउ खहा। आसामनि क'क्राझार जिल्लानि नादानगुरि ओनसोलाव दिनै मोनसे गिख्रंथाव मावपि हानजाजों सोमोन्दो थानाय सासे उदखारिखौ पुलिसआ एनकाउन्टार खालामो। जिउ गोमानाय सुबुंखौ आपिल मुर्मु होननानै सिनायथि मोननाय जादों, जायखौ झारखन्डनि 40 बोसोर बैसोनि रहित मुर्मु मुंजोंबो मिथिनाय जायो। पुलिसआ मिथिहोयो दि मुर्मुआ बावैसो क'क्राझाराव जानाय रेलवे ट्रेक बेरफ्रुनायनि गुबै दायनिगिरिमोन आरो बियो झारखन्डआव सिगांनि बेरफ्रुनायजों सोमोन्दो दं। क'क्राझारनि सिनियर पुलिस सुपारिन्टेन्डेन्ट एसएसपीआ बुंदों दि मुर्मुआ थांनाय बोसोरनि अक्ट'बर दानाव झारखन्डआव रेलवे ट्रेक बमा बेरफ्रुहोदोंमोन आरो बेनि सिगां बिथाङा रायजोनिफ्राय खारखोमानानै आसामाव थाखोमादोंमोन। बिथांखौ झारखन्डआव रहित मुर्मु मुङै मिथिनाय जायो, नाथाय बिथाङा गावखौनो जायगानि थागिबि होननानै आसामनि आपिल मुर्मु मुं बाहायदों। नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि मुर्मुआ मोन्नैबो हादोरसाफोराव गोख्रों उदखारि सोमोन्दो दं। बियो एनएसएलए नेशनेल सावथाल लिबारेशन आर्मीनि सोद्रोमा। जेब्ला हानजाया गावनि हाथियारफोरखौ गथायना होयो अब्ला मुर्मुआ बेबादि खालामैखौ सायख'यो आरो बेनि सोलाय झारखन्डआव थाङो। बेयाव बिथांखौ गावनिनो गावस्रानाय हानजा बानायदोंमोन आरो कामान्डार मासिसिम दावगालांदोंमोन होनना साननाय जायो। 2015 मायथाइनिफ्रायनो बियो माओबादि आफादफोरजोंबो लोब्बा दंमोन।
झारखंड पुलिसनि मोनसे हानजाया बावैसो सिगां आसामाव फैनाय जायगानि पुलिसखौ नागिरनायाव मदद खालामो। गावलायनाय जाथायनि उनाव पुलिसआ जाथायथिलिनिफ्राय गंसे पिस्तल, ग्रेनेड आरो सिनायथि बिलाइ बोखांनो हायो, जेराव भटार आइडि कार्ड आरो झारखंडआव होनाय आधार कार्डबो दंमोन। बुथारजानाय उदखारिनि गुबुन सोरबा हेफाजाबगिरिखौ नागिरनो थाखाय ओनसोलाव अपारेशन सोलिगासिनो दं होनना कक्राझारनि एसपिआ फोरमायो। ब्रैथि खौराङाव दङ। 313 नेशनेल हाइवेआव बाइकजों सौग्रावनानै 58 बोसोर बैसोनि सासे आइजोनि जिउ खहा जायो। मैया जागुननि साखाथियाव थानाय 315 नं माहारियारि राजा लामायाव गोख्रै खारनाय मटर साइकेलजों सौग्रावनानै 58 बोसोर बैसोनि सासे आइजोआ जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुङा 6 माइल रामपुरनि चन्द्रकला शर्मामोन। जाब्रबथायनि जोहोमा गिलु-बालुमोन आरो बियो लोगो लोगो जोखोम जानायनि जाहोनाव जिउ गोमायो। जागुन पुलिसआ थाबैनो जाथायथिलियाव थांनानै गोथै सहखौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो। बिबानगिरिफोरा जाब्रबथायनि गुबै जाहोन आरो थासारिखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायदों। बाथि खौराङाव दङ। गुवाहाटी रिहेब सेन्टारनि बिगोमा बर्नाली बैश्यखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि दायाव हमदों। पुलिसआ आइजो बेरामिफोरखौ देहायारि गाज्रि आखु दिन्थिनायनि गोख्रों दायाव गुवाहाटीनि हेंग्राबारियाव थानाय सृष्टि वेलनेस ह'मनि बिगोमा बर्नाली बैश्यखौ हमदों। आसाम रिहेब एस'सिएशनआ अजद होनायनि उनाव बे हमनायखौ नुनो मोनो दि बैश्यआ गावनि सिङाव थानाय आइजोफोरखौ गले गले गाग्लोबबाय थायो। अजदआव बेखौबो अजद होनाय जादों दि सेन्टारनि बिगोमाया हरनि समाव फेग्रा मुवा बाहायदोंमोन आरो गाग्लोबदोंमोन। बिबानगिरिफोरा बैश्यनि फिसाय नबजित मेधिनि बेरेखायैबो अजद होदों, जाय बे सुबिदानि सासे मावदांसा। दिसपुर पुलिसआ गुवारै नायबिजिरनायखौ जागायदों। फेग्रा मुवा बाहायनायनि जेंनाफोरखौ मोगा-मोगि जानांनाय आइजोफोरखौ फाहामथाय होग्रा मिरुआ लोरबां बेरामिफोरखौ जोथोन लानायनि सायाव गोख्रों नायबिजिरगासिनो दं। पुलिसआ अजद होनाय गाज्रि आखुनि सायाव नायबिजिरगासिनो दं। द'थि खौराङाव दङ। सिलचरनि थागिरिखौ शिलं राजालामायाव 54 ग्राम हेर'इनजों लोगोसे हमदों। मेघालयनि एन्टि नारक'टिक्स टास्क फर्सआ 54 ग्रामनि बांसिन हेर'इन जब्द खालामनानै लोगोसे सिलचरनि सानै थागिरिखौ हमनो हादों। बे हमजानायफोरा शिलं-सिलचर लामायाव सहरिंखामनि मोनसे चेक पइन्टआव जादोंमोन। मावख'गिरिफोरा गंसे गारिखौ होबथायो आरो मोनब्रै साबोननि बाक्सुफोरनि सिङाव हेर'इन दोनखोमानानै दोननाय मोनो। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला सिखावफोरा हमनो हानायनिफ्राय बारग'नो थाखाय गोबां समावनो बे आदबखौ बाहायो। सन्देह गोनां सुबुंफोर आरो ड्राग्सफोरखौ पुलिसनो गथायना होनाय जादों आरो बेनि सायाव आबुं नायबिजिरनाया जागायबाय। बिबानगिरिफोरा दा ड्राग्सनि गुदि आरो बिसोरनि थांखिजानाय थावनिखौ संदाननो नाजागासिनो दं। स्निथि खौराङाव दङ। एनएफआरआ बिटिआरआव रेल मावथांखि जागायदों। बासबारियाव 256 कौटि रांनि वेगन वर्कशप फसंगोन। सा-सानजा सिमायारि रेलवे एनएफआरआ कानेक्टिभिटी बांहोनो आरो जौगानायखौ बांहोनो थाखाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरआव गोबां मख'जाथाव रेलवे मावथांखि जागायदों। मोनसे गेदेर मावथांखिया जादों क'क्राझार जिल्लानि बासबारियाव मोनसे गोदान वेगन आवधिक ओभारअल पिअएइच मावबादा लुफुंनाय। बे मावबादाया 2500 बिघासो हा आवग्रिगोन आरो गिबि खोन्दोआव बेनि खरसाया 256.35 कौटि जागोन होनना साननाय जादों। खेबसे खामानि मावखांनायनि उनाव बेयाव दानसेयाव 75 सो वेगनफोरखौ फाहामनो हानाय गोहो थागोन, जाय बे अनजिमाखौ 2050 वेगनसिम बांहोनो हानाय गोहो थागोन। बासबारि थावनिखौ बासबारि रेलवे स्टेशन आरो रुपसि बिरखं गाथोननि साखाथियाव थानाय मावखान्थियारि थाथायनि थाखाय सायख'नाय जादों, जेराव जायगानि साख्रि सोरजिनो आरो रोंगौथि जौगाहोनायाव मदद होनो हानाय गोहो दं। एनएफआरआ गुबुन गाहाय मावथांखिफोरखौबो आखायाव लादों, जेराव 4033 कौटिसो रां खरसानि क'क्राझारनिफ्राय गेलेफुसिम 69 किल'मिटार गोलाव गोदान रेलवे लाइनबो दं, जायनि थांखिया सिमा बारनानै फोनांजाबनायखौ बांहोनाय। बेनि अनगायैबो अमृत भारत स्टेशन स्किमनि सिङाव क'क्राझार, गसाइगावहाट आरो फकिराग्रामजों लोगोसे बिटिआर ओनसोलनि गोबां स्टेशनफोरखौ गोदान महर होनाय जागोन। मावख'आरिफोरा बुंदों दि बेफोर राहाफोरा हान्थामेलानि गोहोखौ जौगाहोगोन, फालांगिखौ बांहोगोन आरो बड'लेण्ड ओनसोलनि समाजारि रांखान्थियारि जौगानायाव हेफाजाब होगोन।
अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। आरो गोदान गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइबबो खालामनानै लादो। गोजोन्थों।